थैसाम पार्ट 2 नि दिनै जोबथा शुटिंनि जोबथा आरो बहाय रायजो राजानो अर्थात आर्टिस्टफोरनो जाहोनाय लोंनाय खालायदोङो। दा बहाय आं फंनैसो इन्टारभिउ लानो सानदों। जोंनि मानगोनां रबि नार्जारी आर.एन. प्रडाक्शननि मालिक आरो गावनो फावखुंगुर बिथांनि खाथियाव आं थांगासिनो दङ। खुलुमबाय खुलुमबाय मोदै जाब्रां चेनेलनिसिम आं गोसो गोथारै बेखौ बावनाय थाबाय। दा आं सारनिफ्राय मोनथिनो लुबैदों जे नोंथांनि थैसाम पार्ट 2 नि जिथु शुटिं बे शुटिंआथ' जोबनाय लामायाव फैबाय होननानै खोनादों। दिनै जोंहा सेकेन्ड मोनसे सिरियेलाबो जोबनानै थांबाय। मथा मथि जोबफ्रामबायानो जोंहा मात्र गुवाहाटीनि साननैनि शुटिं दंबावो। बेखौ जोङो समफोर लासिगोन। ओरैनो इसोरनि अननायाव मोजाङै मोजां जों जाना थांबाय। बेनि लोगोसे आंनि मावग्रा दांग्रा गासैबो आंनि दायथ' एक्ट्रेसआ आंखौ जोबोद मोजां होफैदों, हेफाजाब होदों। बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय थाबाय। दा जोंहा जोबोद जेनेबा केम्पायार जादों। दिनै बयबो दुखु सुखु मोजां मोनजानाय मोजां मोनजायै दिनै बयबो मोखां नायलाय जोङो ज'नो एसे जोङो पार्टि खालामनो नागिरदों आरोखि। दिनै एक्टर एक्ट्रेस बयबो गोसो गुदुङै गासैबो रंजा बांजा जोङो दा संगासिनो आरो एसे फुरथि खालायगासिनो आरोखि। दा जोंनि बे फैगोन थैसाम पार्ट 2 शुटिंखौ रायजो राजा नोंथांमोना नायनो दाबाव। जोङो आगस्टनि लास्ट उइकआव जों रिलिज होगोन। जेरै थैसाम पार्ट 1आ 2012आव जेरैबायदि नोंथांमोननि रायजोफोरनि अनसायनायजों मदद मोननायजों आं जाफुंसारनो हादोंमोन, बेबायदिनो थैसाम 2 सावथुन मुभियाबो नोंथांमोननि गोसोखौ नायहोनानै आं दिन्थिहोनानै गोजोननाय मोनगोन होननानै आसा खालायो आरो आंखौ नायनानै हेफाजाब खालामगोन होननानै आसा खालामबाय। नैबे आमायसो बेरेमोदै जाब्रां चेनेलाव नोंथांमोनहा बयबो निउट्रेसाव नाय, लाइक खालाय, शेयार खालाय आरो कमेन्ट हर मोजां गाज्रिखौ जों बेनिफ्राय साबसिन खालामनो हाथों होननानै नोंथांमोननि आशीर्बादाव दिनै जालांथों। जोंनि नैबे थैसाम सावथुनखौ फैगौ आगस्ट लास्ट उइकआवनो नोंथांमोना नुनो मोनगोन। जोङो नोंथांमोना एसे जानाय लोंनायखौ जों एसे देखायनोसै आरो एक्टर एक्ट्रेसफ्राबो इन्टारभिउ होगोन जोंहा नैबे आमायसो बेरेमोदै जाब्रां चेनेलाव। दसे उनाव इन्टारभिउ फैबावगोन, एसे नुजाथिफैबावगोन आरो। दा आंनि बुंनाया एसेनोसै, गोजोन्थों। जाहोनाय लोंहोनाय खालायनायनि थाखाय सोलिगासिनो दं, ओरैबो सोलिगासिनो दं। आर्टिस्टफोर दंसोगारो। নমস্কাৰ স্যার। নমস্কাৰ। আপোনাক জানিবলৈ পাই খুব ভাল পাইছোঁ যে আমাৰ থৈসাম পাৰ্ট 2 আপুনি কেমেৰামেন আৰু এনেও আমি জানো আপুনি অসমৰ বিখ্যাত এজন এডিটিং কৰাত আৰু কেমেৰা গ্ৰহণ কৰাত, চিত্ৰ গ্ৰহণ কৰাত আপোনাৰ বহুত অৰিহণা আছে। এই মহোদয়ৰ পৰা অলপ জানিব বিচাৰিছোঁ। থৈসাম পাৰ্ট 2 যিখন কৰিছোঁ এইখনৰ প্ৰথমতে ক'ব গ'লে ফাৰ্ষ্ট পাৰ্টটো ময়ে কৰিছিলোঁ। তাতে আছিলোঁ, কেমেৰাও কৰিছিলোঁ আৰু থৈসাম পাৰ্ট 1ৰ বহুত পুৰণা স্মৃতি এতিয়াও আছে। আৰু সেই একে স্মৃতি, সেই একে জোচত আকৌ আমি তাৰ দুগুণ জোচত আমি থৈসাম পাৰ্ট 2টো বনাইছোঁ। আৰু থৈসাম পাৰ্ট 2টো আমি চেষ্টা কৰিছোঁ যে নতুন প্ৰযুক্তিবিদ্যা ইউজ কৰি আৰু নতুন টেকনিক, নতুন একশ্যনতে হওক বা ড্ৰামাতে হওক, নতুন মানে কিছুমান টেকনিকেল কাম কৰা হওক, এইবোৰ কৰি এটা ধুনীয়া বড়ো ফিল্ম আপোনালোকৰ মাজলৈ এই বছৰ আপোনালোকৰ মাজলৈ আগবঢ়াই দিম বুলি ভাবিছোঁ। আৰু আপোনালোকৰ আশীৰ্বাদ বিচাৰিম যাতে থৈসাম পাৰ্ট 2টোত আপোনাৰ পাৰ্ট 1ত যেনেকৈ আপোনালোকে মৰম দিছিলে, ঠিক তেনেকুৱাকৈ এই থৈসাম পাৰ্ট 2খনকো আপোনালোকে সিমানেই মৰম দিব বুলি মোৰ ছাইডৰ পৰা আপোনালোকৰ অনুৰোধ থাকিল। ধন্যবাদ থাকিল।